बिटिसि शासन खालामग्रा हाग्रामा महिलानि समाव 150निबो बांसिन बर'नि इन्टेलेक्सुयेलफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनि गेजेरावबो थांनाय 17 बोसोराव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि समावहाय मोनथामनिख्रुइ बांसिन गुबुन हारिजों बर'फोरजों दाङाबाजि जानो दा लोगोफोर आरो गाइस दा आङो दासो माखासे भिडिअ होलांबाय नोंथांमोनाथ' बेखौ नुबाय एसेब्लाबो आरो खोनाबाय दिनैनि दिनाव रुंगल बर' बिथाङा एफा बुरजा माने मिडियाफोरखौ लानानै दिनै मा रोखोम प्रेसमेट माने खालामदों ज्राव ज्राव बखिलाबायदों जायाफ्रामोन नङा होमबा। दा बिथांमोना लाजिदों गाइस माने बिथांमोननि अंकआ दिनैहाय माने मा जाखो माने फेल जाजोब्बाय बिथांमोना माने पास जायाखिसै। दा बेखौ नुहुरनानै दिनै बिथांमोना गोदाव सोराव नैबे लामाखौ आगान सुरनांगौ जादों बेखौ हले नोंथांमोनाबो बुजिखागौ। दिनै आं बुंगोनब्रा रुंगल बर' बिथांखौ दिनै बिथाङा बर'नि मा लिडार जाखो नङा होमबा। बिथाङा जुदि बर'नि असे लिडारथारबा दिनै मानो बे एफा फिसा खोथाखौ लानानै बिथांमोना प्रेसमेट ज्राव ज्राव होलाबायखो। दिनै बिथां बायदिया जाहैबाय सासे बै मैदेर खियाव रज'नाय मानि मैखुन थंग्लासो बिथांमोना मानि जाय मैखुनखौ जायोब्ला मानसिया फाग्ला जादलाबायो आरो थैद्लालाबायो आरो मा जायो खिगु हासुगु जादलाबायो माने बिराद भाइरास बेफोरो बिजानु मैखुन। दा बिथाङा बिनिखायनो बै मैदेर खियाव रज'नाय मासे माने सासे मैखुनसो नङा होमबा। माने जोंनि बर' हारिनि बर' जाथिनि बिथाङा जाहैबाय सासे भाइरास। बे भाइरासआ जोंनि बर' जाथिफोरखौ बर' माहारिफोरखौ जाथिनि गेजेराव माने दाङाबाजि लाबोनो नागिरो बिथांमोना एकदम माबा मोनसे भाइरासल' सोना होनो नागिरो। नंखायनो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा कनसियास जानांगौ बिथाङा मा लाइनजों लांदों बुजिनो रोंनांगौ नङा होमबा। दा बिथांमोना जुदि बिदि सानाखैमोनब्ला गाइस बिदि सानाखैमोनब्ला बै माखासे थांनाय समफोरनि बे जाथायफोर जेनाखि गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव थैलायनाय बेखौ लानानै बारलांनाय समफोरनि खोथा गेसाव गेसावखौ लाबोनानै बर' जातिफोरनि गेजेराव मानो नांलाय खमलाय खालामनो नागिरो दिनै बुजिनो गोरों लिडारफोरब्ला नङा होमबा गाइस। बिराद साननो गोनां बिथाङा दिनै लाजिनो रोंनायबा लाजिनानै एकदम जि खाख्लुमलाबायनानै थासिगौ आरो मास्क हमलाबायनानैसो बेरायसिगौ दिनै बिथाङा लाजिनो रोङा। दिनै बिथांनाव मा मेलेम दं बिथांनाव जेबो मेलेम गैया खलथासो खांख्राइ खलथा। माने बिथाङा जाथिनि फारसे जेबो साननो रोङा जिहेथु जाथिया दिनै मा खैफोदाव थांदों बिनि फारसे बिथांनाव जेबो नोजोर गैयाब्रा फाग्ला फाग्ला। माने बिथाङा जाहैबाय थाखा फैसानि उखैनाय गादिनि लबावसो बेफोरबायदि खामानिखौ मावो नङा होमबा गाइस। दा बिथाङा बुङो बै समाव बुलाय सोलायखौ लानानै ओमफ्राय हाग्रामा सारनि सरखार दिनाव बेफोरबायदिया जादों होननानै। बै समाव नोंथाङा बबे पार्टियाव दंमोन गियानाव दं नोंथाङा बबे पार्टियाव दंमोन। नोंथाङाथ' मैया दाखालिसो माने ओरैनो जाखांनानै नांगोलनि जाखांनानै दा ट्रेक्टराव जानो होनना थांनायसोब्रा फाग्ला। नोंथाङा जाहैबाय मासे मोख्रा बुन्दासो ओरै बारलाय ओरै बारलाय ओरै बारलाय बारना मोनजाबानो जायो नोंथांना ओरैबायदि टारगेटसो थासारा जेबो गैया नोंथांनाव नङा होमबा गाइस। सोरनिखौबा जानायखौ सेख'नो नागिरनाय सोरबाया मोनजादों मोनजाया बेखौ खेल लाया गाव मोनजाबानो जायो गाव थुब्रायनो हाबानो जायो थाखा फैसा गावनाव थाबानो जायो। सोरबा मोनजाना रसा नांनानै थैलाङो ना मायो बेखौ नों जेबो खेल लायाब्रा फाग्ला फाग्ला। बेखौ होनो माने जेबो खर'आव गैयै माने खर' गैयै लिडार होनो बिराद गिदिर लिडार बै ट्रेक्टर पार्टिनि लिडार नोंथांखौ मानिनांगोन आरो ट्रेक्टरनि लिडारफ्रा नोंथांखौ मानिजोबो जिहेथु नोंथाङा गेसाव गेसाव खोथाखौ लानानै गुलुं गुजुं खालामनो हायो नालाय जाथिनि गेजेराव ओंखायनो नोंथांखौ सनमान होयो ओरैबायदि आरो। खिन्थु जोंनि बर' रायजो राजाफ्रा नोंथांनि आखला मा बेखौ दिनै मोनथिगौ नंखायनो सनमान होआ। नोंथाङा जाहैबाय बै मैदेर खियाव रज'नाय मैखुनसो माने डास्टबिन सरखारजों लोगो लानानै आरो गाज्रि गाज्रि माने बुद्धि साजायनानै आरो डास्टबिन माने दिरुनबावनो नागिरग्रा सासे लिडारसो नोंथाङा। खर' गैयै होनो नोंथांखौ बन्धु मिथिबाय। गाज्रि मोननानै लाब गैया। नोंथाङा होनो दिनै बिटिआर एग्रिमेन्ट लाबोनायनि दिनै बिटिसि सुक्तिनि गेजेरजों माने खुनु सान्थियानो फैयाखै खुनु डेभेलपआनो जायाखै होननो नागिरो नङा होमबा। दा खुनु सान्थि डेभेलप जुदि बिटिसिनि गेजेरजों जायाखैमोनब्ला
बै रोमै थांनाय समनि जाथाय थांनाय समनि आनडेभेलपफोरखौ नोंथाङा एसेबो माथा मारिहराखै। बै समाव बिटिसिआ माबायदिमोन, क'क्राझारफ्राव माबायदिमोन, समग्र दा जायगाफ्राव माबायदि डेभेलप जादों, बबेयाव मा जायाखै नोंथाङा बेफोरखौ सिन्था खालामाखै। बै समाव क'क्राझारफोरनि हाफ्रा 2 लाखआवनो रावबो फाग्लाबायामोन। दिनै खौथि थाखा होबाबो बेफोरबायदिनि हाफोरखौ बायनो हाया। बेफोरखौबो एसेबो सिन्था खालामब्रा नोंथाङा। लासिं सिं बेनो जाहैबाय नोंथांनि लिडारगिरिया। नोंथाङा बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै बिराद बिरलाबायनो नागिरो, गां सुलाबायो फाग्लासो। गां गैयाबाबो एकदम बै सल'फोरनि बायदि गां लगायलाबायो, ससे बिरलाबायो। दा बिरना मा जाफिनो गावनो दाहाल दाब गोलैनानै दाब्ले जाबाय। आयौ बिरनो हाया गारा गां सुलाबायनानै आं मा जाखो होनलाबायो उनाव फाग्ला बिदि जायो। बिदि नङा। दिनै बर' रायजो राजाफ्रा सिरि मोनबाय आरो आं बर' रायजो राजाखौ सिरि मोननो थाखायसो दिनै सिरि मोनहोनो थाखायसो आं नैबे इउटुब चेनेलखौ बानायनाय जादों। नङाबा आं बे इउटुब चेनेलखौबो बानायामोन, मोनजायामोन लोङा। खि गैया इउटुब चेनेलाव। होमबाबो आङो दिनै जाथिखौ फोजानांगौ, जाथिखौ रैखा खालामनांगौ, बिटिसिखौ रैखा खालामनांगौ होननानैसो आं बे इउटुबखौ बानायनाय जादों। नोंथांमोनहा एसे खेल ला। बुन्दुमोन डेन्जारसो खाथ्रासो। दिनैनि दिनाव नोंथांमोनहा मा बुंनो नागिरो आरो मा बुंदों दिनैहाय दावराव देख्रेब सारखौ? दावराव देख्रेब सारालाय जाहैदों मासे मोख्रा बुन्दासोनो। बिराद इन्टारेस्टिं ना गाइस। फाग्ला मोख्रा बुन्दायादि सोर बेखौ गियानाव गैया बे फाग्ला। जोंना दावराव देख्रेब सारा ओरै बारलाय बाराब्रा। नोंथाङासो ओरै बारलाय बारो बै अखैनायनि थाखाय। जोंना जाहैबाय दावराव देख्रेब सारा जाहैबाय जाथिनि थै दङ। जाथिया बबे लामाजों थांदों बेखौ बिथाङा मोनथिगौ। बिथाङा बर'नि सासे लिडारगिरि होननांगौ। बिथांखौ दिनै गोग्गोम लिडारगिरि होननांगौ। जाथिया जुदि खेंख्रा खेंख्रि थांनो नागिरोबा बिथाङा बोफ्लावनानै सिद्दा खालामग्रा सासे लिडार, मिथिगौ नोङो। आरो बिथांनाव बर'नि मावनाय गोहोम दं माखासे अनेक, बेखौ दिनैनि भिडिअ'आव लाबोथ'ला। दिनै नोंथांना मा बर'नि गोहोम दं, बर' जाथिनि मावनाय मा नोंथांनाव सिन्न दं? जेबो सिन्न गैया, लाथिख'सो नङा। दिनैनि दिनाव बिथाङा बुंनो नागिरो माने मानसि बुथारलायनायखौ लानानै। हाग्रामा साननि दिनाव बिराद मानसि थैदों। मानो थैया जानो? थैयोब्रा बुन्दु फाग्ला। आन्दलनाव मानसि थैया थाफेरो नामा फाग्ला? आन्दलन जानानै दिनै रोजा बर' जोहोलावजोफ्रा जिउ गारनानैसो बिटिसि लाबोदों। फाग्ला बे आन्दलन खालामबानो जाया। मोनसे हारिखौ फोथांनो, मोनसे हारिनि थाखाय माबा मोनसे लाबोनो थाखाय बर'आ दिनै जिउ होनांगौबो जायो, जिउ गारनांगौबो जायो, थै होनांगौ जायो, अनेक नाना बाना घटना जानांगौ जायो। दिनै बिटिसिनि थाखायनो दिनै मा जायामोन? बै समाव रोजा बर' जोहोलावजोफ्रा जिउ गारदों। रोजा दिनै बर' आइजोफ्रा मा जादों? जिनाहारि जानांदों। रोजा दिनै बर' माफ्रा, जोंनि बर' बिमाफ्रा दिनै रान्दि जानांदों। होमबा बेफोरखौ ओरैनो मोनदों बिटिसिआ? जिउ गारनानै मोननाय बिटिसि होन्दों। नोंथाङा बुथारलाबायनानै मोनदों नङा, थैनांदों, जिउ होनांदों, थै गारनांदों। बेनिफ्रायसो दिनै बिटिसिनि जोनोमा जादों। बिथांमोना बेखौनो मा होनो ओरैनो मोननाय थां माथां हनै मालायनि एफा खस्थ' खालामना जिउ होनानै गारनाय बिटिसिखौनो जावलिया फावलिया एकदम गिलु फालु डेभेलप जानायखौ नुनानै दिनै बिथांमोना मा खालामनो नागिरो? मालायफोरजों लोगो जानानै दिनैहाय बिटिसिखौनो दंस' खालामनो नागिरनायाव मदद होगासिनो दं बै भाइरासफोरजों। होमबा बेसेबां साननो गोनां। दिनै जुदि बिटिसिआ जुदि माबा मा होनो बेखौ डेभेलप लाबोआखैमोनब्ला, दिनै मानो रोहो डेभेलप जादों? दिनै मानो हेमन्त बिश्व शर्माया डेभेलप, इसिबां माने डेभेलपखौ नुनानै गिनानै दिनै माने बिटिसिखौ थेर बेथेर खालामनो नागिरदों? बेखौबो नोंथांमोना गियानाव गैया, मेलेमाव गैया, नैबे खर'आव। नोंथांमोनाथ' खालि मा जादों बेखौथ' सिन्था खालामा। थाखा फैसाखौल' नांगौब्रा बुन्दु नोंसिनो फाग्ला। माबा थाखा फैसा मोनोब्ला बै खिया जा होनबाबो नोंसोर जायो फाग्लासो। ओरैबायदि जै थाखा मोनबाय बै खिना मा जिनिस बेखौबो नाया नोंसोर, जानोल' मिथिगौ। थिग बिदिसो नोंथांमोना बुद्धिया। दा बिराद खस्थ' खालामनानै बिटिआर लाबोबाय जोंना महिलारि सारा जिउ होनानै। दा दिनै बेखौनो मा खालामो? नोंथांमोना एकदम दंस' खालामनायाव मदद होगासिनो दं। फाग्ला आसुरित बिदि जायो। मेलेम गोनांफोरनि लिडार माबाफ्रा
खर'फ्रा बन्धु जेसेबांखि नाजाया रंगल बन्धु नोंथांमोना जोंनि बिटिसिखौ थेर बेथेर खालामनो हायाब्रा ओरैबायदि फाग्लासो जोंना हाग्रामानावबो माने बेफोरबायदि प्लान पुलिसिया दंखायो बोरैबा बासायगोन बर' रायजो राजाखौ बोरैबा मालायनि आथिं सिङाव थांनायनिफ्राय मारै उदां खालामगोन बेफोर प्लान पुलिसिया जोंनावबो दंजोबखायो बै लान्था सारनाव जेबो आवलायनो हाया नोंथांमोना गाव गावनो सिखारगोन गाव गावनो गोदोलांगोन गाव गावनो गसंगोन गाव गावनो जसोगोन थार सारा जेबो बुद्धि गैया नोंथांमोनाव लास्ट पर्यन्त नोंथांमोना मा जाहैगोन बै नांगाल बोरायखौनो नागिरनानै फैफिननांगौ जागोन बेखौले खेल लाखा एसे नंखायनो जानला मोनला गाज्रि दाबुं नोंथाङा बै इउपिपिएलआव जेनेबा आगोलाय गाज्रि बुंनानै दा इउपिपिएलनि हाब्रुआव थांनानै गोजोमहैनाया थिग बिदिसो जागोन नोंथाङाबो दा दिनैनि दिनाव नोंथांमोना मा होनो बन्धु बिटिआरआवलाय जाहैदों बिराद डेभेलप फैबाय प्रमद बर'नि बिटिआरआव नङा होमबा दिनै बिटिआरआव मा पावार दंब्रा लासिं सिं दिनै प्रमद बर'मोन बायदिया डिसिनिसो पारमिसन लानांगौ जेबो खामानि मावनो हाया आरो दिनै बिटिसिनि मोननाय माने मा होनो बेखौ पावारफोरखौनो दिनै लासै लांजाजोब्बाय इसिबां लासिं सिं नङा होमबा रायजोफोर आरो गाइस बिराद लासिं सिं आरो दिनै बिटिआरआव बिराद सान्थि फैबायनो सान्थि सुक्ति लाबोबाय बर' रायजो राजाफ्रा डेभेलप जाजोब्बायनो सान्थि जाजोब्बाय बिराद बायदिसिना गेसाव आसनि लाबोनायजों डेभेलप जाजोब्बाय दिनै नोंथांमोना जुदि इसिबां माने डेभेलप जादोंबा सान्थि जादोंबा दाख्लि माने इलेक्सननि सिगां बै जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि मा होनोमोनलाय लैहोर बरगयारि सारनि न'आव मानो गाग्लोबफैखो आरो बिपिएफनि अफिस खाथियाव दिनै नोंथांमोना थांनानै मानो बुहैखो आरो बै जोंनि बे सारमोननि माखासेमोननि न'फ्राव मानो थांनानै गाग्लोबफैखो आरो नोंथांमोना अनेक फिसा थांनानै माने घटना खालामहैनाय दं बेफोरखौ बुंथावाब्लासो बेनो जाहैबाय नोंथांमोना सान्थि सुक्ति फाग्ला बे गारि गंब्रै गंबा लानानै मानसि बुहैनाय माबा गारि खुबैहैनाय माबा माबि खालामहैनाय बेनो जाहैबाय सान्थि लाजिनोबो रोंला नोंथांमोना रुंगुल बर' नोंथां जघन्य लिडार केरासिनजों नोंनि खर'आव जेबो गैया फाग्ला नोंथाङा एक समाव सानबाय बायनो हारसिं खर' गाज्रि जालाबायगोन बेखौले सिन्था खालाम जोंना बिटिसिनि डेभेलपा बिदि नङा बयखौबो अननो रोंगौ जाथियाव मा जादों मा जायाखै जाथिनि गेजेराव सोरहा गाबदों मिनिदों बेखौ सिन्था खालामनानै नायनो रोंगौ दा नोंसिनियाव बिदि गैया सोरबा जुदि मोनजायाखैबा गाथबनानै दोननाय आरो सोरबा थैहां जादोंबा थाब थैथारथोंसैलै होननानै गाथारबोनाय नोंथांमोना बिदिसोब्रा सरकारा बै बिटिआर सरकारा फाग्ला रुजुजाया नोंथांमोननि बिटिआरजों जोंनि बिटिसि सुक्तिजों खुनु रुजुजाया आकाश पाताल बेखौ हले गोसोआव लाखा रायजो राजाफ्रा गोजावलाबायनो नाङा बिसोरनि जानला मोनला खोथायाव सिन्था खालामबानो गासिबो मोनजोबखायो रावबो फाग्लायाबो बुजायनाङा मोनथिबाय गाइस दा जिखुनु हक भिडिअआथ' बिराद गोलाव जाबाय दा फंनै फंथामसोल' खोथा बुंसै रायजोफोर ओमफ्राय दोननोसै ना मा होनो दिनैनि दिनाव आं रुंगल बर' बिथांनाव मोननैसो कुइसन खालामनो लुगैदों जाहाथे बे कुइसनखौ बिथां रुंगल बर'आ होयो आरो गाइस दा दिनै बिथांमोना बिराद सान्थि सुक्ति जाबाय होन्दों बिराद सान्थि जाबाय बिटिआरआव बिराद डेभेलप जाबाय एग्रे बेग्रे माने बुंनानै फोजोबनो हाला बिथांमोननि बायदिबा नङा होमबा गाइस दिनै सान्थि सुक्ति खालामनानै लाबोबाय नोंथांमोना बिटिआर सान्थि सुक्ति नङा होमबा बिटिआर सान्थि सुक्ति खालामनायनि गेजेरावबो दिनै जायनाखि सुक्तियाव माने सिगनेटरि हिसाबै सिगनेचार होदोंमोन बै रन्जन दैमारि सारमोना अब्लाबो दिनै मानो सुक्तिनि गेजेराव बिथांमोना मानो गवाखै दिनै मानो बिथांमोना जोबथेसालियावनो थानांदों आरो बेजों लोगोसे दिनै मानो जेलाव बिराद एनडिएफबिफोर बिदा फंबाय दं बिथांमोनाबो दिनै मानो जेलनिफ्रायनो सासेबो गवाखै बेनो जाबाय नोंथांमोननि बे सान्थि सुक्तिया आयौ फाग्ला सान्थि सुक्तिया बिदिखौसो होनो माने सान्थि सुक्ति जाखांनानै जेलाव जोबजानानै दोननाय सोरबा एनडिएफबिफ्रा केसनिफ्राय गयोबाबो आरो जेलाव सोफिननानै दोनहैनाय बिदिसो आरो सान्थि सुक्तिया फाग्ला नोंथांमोननि सान्थि सुक्तिखौ मानिनांगोन बन्धु रंगल बर' आरो दिनैनि दिनाव आलफाफोरनि सान्थि सुक्ति जादों एग्रिमेन्ट जादों नङा होमबा दिनै आलफाफोरनि केसाथ' जोबजोब्बाय नङा होमबा सोरबा जेलाव थानायबाबो जोब्बाय आरो बिसिनि माबानाय एग्रिमेन्टनि दारै माने गासिबो डेभेलपआनो जाबाय बिथांमोना आरो दिनैहाय बै समाव हाग्रामा सारनि बिटिसि सुक्ति जादों बिटिसि सुक्तियावबो दिनैहाय मा जादों साफ्रोमबोनि माने बर' रायजो राजाफोरनि केसाबो जोबदों आरो साफ्रोमबो जेनेबा
एसे एनैबाबो सुबिदा मोन्दों, अनेक मानसियानो साख्रि बाख्रि मोन्दों आरो अनेक जायगायाव डेभेलप जादों आरो दा बिटिसिआव गिलु फालु डेभेलप जादों। नाथाय दिनै नोंसिनि सुक्तियाव मानो सान्थि सुक्तिनि गेजेरावबो दिनै मानो एनडिएफबिफोर बिदा फंबायफ्रा मानो गवाखै आरो रन्जन दैमारि सारा दिनैसिम मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै? दा बे सोंनायनि फिननायखौ रुंगल बर' नोंथाङा रायजो राजानो होबानो जाबाय आरो आं बेखौ नोंथांनिसिम कुइसन खालामनाय जायो। दा लोगोफोर आरो गाइस, दा जेखि खोथा बुङा मानो बे फंसे खोथायानो जायो नङा होमबा? दा नंखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव थगायजानो नांला, सिरि मोननांसिगौ। ओमफ्राय जायफोर सिरि मोना बेखौ एकदम नारखांनानै सिरि मोननो नांसिगौ, मोनथिबाय गाइस? दा जिखुनु रायजो राजाफोर आरो आइ आफा बिदा फंबाय, आंनि चेनेल अनसायग्रा नोंथांमोन, आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै स्पेसियेल थेंक्स बावनो लुगैदों। मानो होनोबा नोंथांमोनहा नैबे आंनि बिआरबि इउटुब चेनेलखौ गिलु फालु अनसायनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो आं नोंथांमोननि बे मदद होनाय आरो बे आंनि अनसायनायनि बदलै आं नोंथांमोननो जेबो होनो हाया, खालि गोसोनि अननाय आरो खुलुमनायल' बावो लोगोफोर आरो जासियो। दा जाहाथे नोंथांमोनहा आंनि नैबे हारि बोखांनो नाजानाय आरो हारिखौ गोथों लामाजों लांनो नाजानाय, हारिखौ फोजाखांनो थाखाय जे चेनेलखौ आं खुलिदों, दा बे चेनेलखौ अनसायनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ हाजार हाजार बा रोजा रोजा लाख लाख साबायखर बावबाय लोगोफोर। आरो उनावबो जाहाथे नोंथांमोनहा आंनो मदद होलांबाय थायो आरो साबायखर जासिनाय थायो आंबो नोंथांमोननिसिम। दा आङो बेखौनो बुंनो सानो लोगोफोर, आं रेगुलार आं दिनैनिफ्राय रेगुलारलि भिडिअ बानायनो हानाय जानाय नङा। साननैजों सानथामजोंसो भिडिअआव फैबाय थानाय जागोन। मानो होनना बुङोब्ला आंहा अबस्था गाज्रि, खामानि मावनांगौ जायो। दा बिनि थाखायनो आङो माखासे खामानियाव गोदोनानै थानांगौनि थाखायनो जों भिडिअआव सानफ्रामबो फैनो हाया। दा बेखौनो आङो रायजो राजा आइ आफा अनसायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय सिबिनायजों बजबनानै आंनि प्रब्लेमखौ फोरमायनानै दिनै एसेयावनो आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर आरो गाइस। खुलुमबाय लोगोफोर।